खुलुमबाय गासैखौबो गिबियावनो आरो दिनैनि आरज हान्जाया बिसनाथ नोगोर बियाबनि जों गामियाबो आरो ओमफ्राय नै हाल्दैबारै बेदेति बिहमारि बिसनाथ नोगोर बे मोनब्रै गामिनि जथाय आरज दिनै सेकेन्ड टाइम आरो ओमफ्राय नै खिसिरि होगोन नालाय मैगं थाइगं हागासिनो दङ आरो लोगोफोर आरजनि गेजेरावनो आलासिनि बिबुंथिफोर दङ आरो लोगोफोर मोनफ्रोमबो आरजखौ आं नोंथांमोननि गेजेराव एसे एसे खिथिलांगोन भिडिअखौ जोजासे नायलांबाय थादो।
सिनिफ्राय निमाहा मोननो हायो। 4 नम्बर गोथार लामाजों दावगालांनो मोननो हायो। 5 नम्बर खोथाखौ लानानै गोसोआ जोंनि खर' मेलेम एबा साननाय हनाय गोजोननाय मोननो हायो। दा जों बे खोथाफोरखौ लायोबा
थार लामाजों दावगालांनो हायो पापनिफ्राय जोङो हयथ' मुक्ति मोननो हायो एसे एनै पापनिफ्राय जोङो बेखौ राहा मोननो हायो बेनिखायनो खोथाफोरखौ लाफै थांनो नाङा सोरबा सोरबा उनाव जिरायग्रा ओरैनो सिखारना ब्लक थांफिनो जिखि जाया खोथाखौ लानानै थांनो नाजाथार आइफोर आफाफोर खोथायाव गुन दंथारो खोथायाव मा होनदों माइरंनि अन बाथौनि हा एबा आफा बोराइ बाथौनि आफानि हा होननानै जों बेखौ फाख्रि एबा हा होननानै बेखौ जों फोथायो गोदोनिफ्राय बेनिफ्राय जोंनि बे लथायाव जाथ्रासि थुलुसि माइरं आब्रा गरबा रां एबा दातु थायो आरो दै गोथार थायो बेजोंसो लगायनानै जों फोथाखौ फोननाय जायो बेनिखायनो बे फोथाफोरखौ फोननो दाबाव आरो लानांगौ दा आं बे फोथानि गुमुरथिखौ एसेयाव बुंबाय जोंहा ओजों जेराव बाथौ थायो आं बेयावनो थायो आं रावजोंबो आंनि गुबै महरै नुजाथिया जाय आंखौ नुगोन बियो आं बायदि जानांगोन दा बेखौ सोर आफा बोराइ बाथौ बायदि सोर जानो हागोन बेखौ बुङो जाय आंखौ नुगोन बियो आं बायदि जानांगोन होननानै बुंदों गथ'फोरा जि थान्दै लेखाखौ दिहुनदों बे थान्दै लेखाया नों आं बयजोंबो मोनसे सालिख'ना गोरों डक्टरेट टाइटेल मोननाय बिथांमोनजोंसो बे सालिख'नानै बनायनाय आरो बेखौ सुजुनाय दा बेखौनो जों बै जाय मेदाम बुंनाय बायदि खारै लोंहोनायफ्रायथ' मानियम जोंबो बेखौ लुबैयो जोंनि लाइफआव जों लुबैयो आरो जों दुलाराय बाथौ बुंनायमोन आफादनि जिबायदि थांखि नोजोर आरो बे बुहुमाव 1992 मायथाइनि जि जानाय जोनोम जानाय बा जों गोथार समाज मोनसे दाबोनाय बे समाजाव दिनैनि दिनसिम जेराव फैनाङामोन मानो फैनांगौ बे जाखो दा बेखायनो जों बुंदों मंगलबार सानाव जोंनि जिथु बे आर'ज मेथाइ खननाय मावनाय दांनायखौ गारनानै नङा होमबा खिन्थु जोंनि बर'फ्रा मा खालामो बाथौआरिफ्रा मंगलबार दिनावसो सुथि मोनो होननानै ना खांख्राइ बांसिन थाङो मंगलबार दिनाव जेखायाव गुरबालायनो गांजेमा गाखोयो गांजेमाथ' दा मोननो थाङा नालाय दा बेनि थाखायनो बाथौआरिफ्रा बांसिन बेखौ मावनो थाङो आरो दा बेखायनो आं बेखौ खावलायगोन जुदि नोंनि गोसो गोरबोआव जुदि बाथौआव हाबदोंब्ला नोंनि जुदि अन्थर थै ब्लाडफोराव जुदि बाथौ दङब्ला मंगलबार दिनाव मोनसे फ्रि जानांगौ फ्रि जानानै बाथौ सिबिनाय जेबो मथलब गैया
आरो बाथौखौ जाय सिबिदों बहुत मोजां मोनगोन आरो बाथौनि सिबिनायनि उनाव मास मोनसे मास मोननै मास मोनथामनि उनाव नोंथांमोनाव माबा मोनसे फोरमाना फैगोन जों